जों नायगोन दिनै समाजाव मोजां गाज्रि गासैबो फेसबुकाव बं बं बां बां बुंदों आरो बुंदों सावरायदों मादों जों बिसोरनि बाथ्राखौसो बांसिन गुरुत्व होनानै खोनासंगासिनो दं नाथाय दायो आङो नैबे जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बड'लेण्ड गेस्ट हाउसाव आङो नुजाफैना दंफैयो मानि थाखाय बेवहाय जुथुमनाय जादों आङो बेखौ जोंनि सारनाव आङो फंनैसो मिथिनानै लागोन। खुलुमबाय दिनै चिरां जिल्लायाव थानाय काजलगावनि बड'लेण्ड गेस्ट हाउसाव सेन्ट्रेल बिसा लोगोसे चिरां डिस्ट्रिक्ट आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बे मोननै डिस्ट्रिक्टखौ लानानै दिनै मावसुमा मेल खुंनाय जादों। बेयाव बे मेलाव मोनथाम जों मोजां डिसिसन लानो हानाय जाबाय। थांनाय समफोराव जोंनि बयकट जानाय आर्टिस्टफोरा बैसागु प्रग्राम गानायाव माखासे बेले बेजे आरो समाजजों जों बुंजानाय रायजानाय बेबायदि बाथ्राफोरा सोलिगासिनो दं। बेखौ लानानै जों दिनै बेयाव मोनसे मावसुमा मेल लानाय जादोंमोन आरो दिनै जों मोननै मोनथामसो रिजलुसन लानाय जाबाय। रिजलुसना ओरैबायदि जि जायगायाव जोंनि आर्टिस्ट बयकट जानाय आर्टिस्टफोरा प्रग्राम खालामहैगोन बे प्रग्रामाव जोंनि आर्टिस्टफोरा थांनो मोननाय नंला आरो जाय आर्टिस्टफोरा थाङो बै प्रग्रामाव बिथांमोननि सायाव जोङो 2 लाख फाइन बुखांनाय जागोन आरो जोंनि बयकट जानाय आर्टिस्ट आरो प्रडाक्सन दं। बे बयकट जानाय आर्टिस्टफोरनि प्रडाक्सनफोराव जाय खामानि मावहैगोन जोंनि आर्टिस्टफोरा बिथांमोननि सायावबो जों 2 लाख रां फाइन बुखांनाय जागोन आरो जोंनि दिनैनि लाजानाय रिजलुसनखौ जों मोनफ्रोमबो ससियेल अर्गेनाइजेसननि बर'नि मिरु आफादफोरनो जों लाइजाम हरनाय जागोन। लोगोसेनो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट कमिसनारनो बा डिसिनो जोङो दिनैनि बे रिजलुसनखौ जों दैथायहरनाय जागोन आरो उननि समफोराव जोंनि हाबाफारि आरो जोंनि मावनो गोनां खामानिनि माखासे जों रिजलुसन लानाय जायो बेफोरखौ जों दिनै मिडियायाव फोसावनाय जागोन। गोजोन्थों। आरो बेजों लोगोसे आङो सारनाव फंनैसो मिथिनानै लाबावगोन दिनैनि नैबे मिटिंनि सोमोन्दै। दा बे दिनैनि जुथुमाया मानि थाखाय जुथुमदों सारा एसे बिनि बागै फोरमायना होनो हागोन नामा? गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। जों बयबो मिथिखायो जे थांनाय समावहाय गेमस्रि दैमारि बिथांमोननि माखासे गाज्रि आखुथायनि थाखाय बिथांमोनखौ सावथुन मुलुगनिफ्राय बिसाया बयकट खालामनानै दोनदोंमोन आरो बिथांमोनहा खुनु मोजां मिउजिक भिडिअ एलबामफोर बा फिल्मफोराव ओंखारनो मोना होननानै बुंनाय जादोंमोन। दा बेजोंनो लोगोसे जोंहा मोनसे गेदेरथार थांखि दङमोन। बे थांखियानो जाहैबाय जोंनि आर्टिस्टफोरा गेमस्रि दैमारिमोना जेरावनाखि स्टेज प्रग्राम खालामोन बेयाव थांफानो मोना होननानैबो जोंहा थांखि लानाय दंखायोमोन। नाथाय दा बावैसो जोङो चिरांनि लांदांगुरि गामियावहाय नुनो मोनबाय जे गेमस्रिखौहाय बैसागुनि मुङाव स्टेज प्रग्राम खालामनो थाखाय लेंहरनाय जादों आरो बे प्रग्रामावनो जोंनि माखासे आर्टिस्टफोरखौबो लेंहरफानाय जादों। दा जोंनि मिथिनायाव जे बिथांमोना जोंनि जायनाखि आर्टिस्टफोरा बाहाय बाहागो लाहैदों बिथांमोना गेमस्रिखौ फैगोन होननानै सिगाङाव मिथियाखैमोन होननानै मिथिदों। दा बिथांमोना जेखियानो जाया मानो बाहागो लाहैदों। दा बे हिसाबै जों बिथांमोननि सायाव मा थिरांथा लानो हायो बा मा थांखि दैखांनो हायो बिनि थाखाय दिनैहाय सेन्ट्रेल कमिटि बिसा, क'क्राझार जिल्ला बिसा आरो परबतजरा बिसा आरो चिरां बिसा जों जयै सावरायलायनाय जादों आरो बे सावरायलायनायाव जोङो दिनै गेदेरथार थांखि लानो हाबाय। बे थांखियानो जाहैबाय जे गेमस्रि दैमारिजों जोंनि बिसानि सिङावहाय जायनाखि जोंनि बर'नि आर्टिस्टफोर दङ बिथांमोना जायखि आर्टिस्टआनो जाया मानो गेमस्रिजों लोगोसे एखे स्टेज प्रग्राम खालामहैयोब्ला बेनि थाखाय माखासे जुरिमाना जों खालामनाय जाबाय। बे जुरिमानायानो जाहैबाय आर्टिस्टआ बिसानो होनांगोन 2 लाख रां आरो बिनि अनगायै बिथाङा जुदि बे जुरिमानाखौ होनो हायाब्ला बिथांखौ आर्टिस्ट लेभेलनिफ्राय कमप्लिट बयकट खालामनानै दोनथ'नाय जागोन। आच्चा आङो मोनसे सोंनो गोसो जाबावदों सारनिफ्राय माने गेमस्रि दैमारिया जे बबेबा मोनसे फांसनफ्राव बे जोंनि चिरां बा बबेबा बाक्सा बा बबेबा जायगायावहाय जुदि मोनसे प्रग्रामफ्राव फैयोब्ला बिनि थाखाय मा एक्सन लानाय जागोन? मोनसे प्रग्राम जोंनि बिसाया ओरैबायदिसो जे जोङो गेमस्रिखौ जोंनि बिसानिफ्रायसो बयकट खालामदों बेखौथ' समाजा बयकट खालामाखै। दा बिनि अनगायैबो जोंनि बर' समाजाव गुबुन गुबुन आफादफोर दंखायो। दा जोंनि बुंनांगौआ बेसो जे गेमस्रि दैमारिखौ सोरबा आफादा जुदि बेखौ लेंहरदोंब्ला जोंहा बाहाय बुंनो गोनां गैया। जों बेखौ रिकुवेस्ट खालामहरनो हायो जे बिथांखौ दालाबो होननानै। दा बाथ्राया जाहैबाय जे जोंनि समाजा माखौ लुगैदों मोजांखौ लुगैदों ना गाज्रिखौ लुगैदों खोथाया बेसो जे जों दिनैनि थारिखआव बुंनो गोनां जागोन जे माखासे दैदेनगिरिफ्रानो माखासे लिडारफ्रानो सासे सानै सुबुंफोरानो बैसागु फांसनफ्राव गेमस्रिखौ इनभाइट खालामदों बा लेंहरदों। नाथाय जों बिथांमोनखौसो सोंनो लुगैदों जे बिथांमोना गाव गावनि फिसाफोरनो मा दिन्थिनो नागिरदों जे बिथांमोना गावसिनि थासारिखौ गावसिनि ओनसोलाव गावसिनि गामि लेभेलनि गथ'फोरखौ मा फोरोंनो नागिरदों जे सासे गुबुंले थासारियाव गोग्लैसोनाय मानसि जाय मानसिया बर' हारिखौ बा बर' समाजावहाय गुबुंले थासारि लाबोग्रा बिथांमोन बायदिखौसो आर'नाइ सोनानै बरायनांगौ ना मोजां खामानि मावनायखौसो बरायनांगौ? आच्चा जोंनि लकेलिटि गामियाव दाख्लै आङो मोनसे जायगायावहाय थांदोंमोन आरो जायनाखि जोंनि गेमस्रि दैमारिया फैगोन होननानै गोबां जोंनि लकेलिटि
पाब्लिक मानसिफ्रा बेखौ नेलायनानै दंमोन नायनो दा बिनि थाखाय सारा मा बुङो? दा खोथाया बेनो जाय बिथांमोना बेखौ नायनो होननानै नेदोंमोन आंथ' बुंगोन जे बिथांमोनहा माने गाज्रि थासारि लुगैयो खारन बिनि थाखायनो बिथांमोनाबो गाज्रि माने गाज्रि आखुथायनि मानसिखौ सनमान होयो दा खोथाया बिसोर दा बुंनांगौ बिसोर जे जोंनि फैबाय थानाय लाइमोनफोरखौ जों मा फोरोंनो नागिरदों जे मोजांनि लामाजों आगान सुरनांगौ ना गाज्रि लामाजों आगान सुरनांगौ दा जाय बिथांमोनहा गाज्रि लामाजों आगान सुरग्रा बा गाज्रि लामाखौ नागिरग्रा बिथांमोना निस्सय बेफोरबायदिखौनो नागिरखागोन। आच्छा दिनैनि नैबे गोबां जुथुमायाव रायलायनाय जाबाय दा बिनि गेमस्रि दैमारिनि बागै आरो गेमस्रि दैमारिजों जाय बिथांमोना हेफाजाब होदों बिनि थाखाय दिनैहाय लास्ट डिसिसन लानाया मा? दा जाय बिथांमोना गेमस्रि दैमारिजों खामानि मावफागोन आरो जाय बिथांमोना गेमस्रि दैमारिजों स्टेज प्रग्राम खालामगोन बा मिउजिक एलबामखौ ओंखारगोन बिथांमोननि थाखाय लास्ट दिनैनि डिसिसना बेनो जे जाय आर्टिस्टआ बिथांजों खामानि मावनो थांफागोन बिथांनो जुरिमाना मोनसे थि खालामनाय जादों बे जुरिमाना एबा फाइनानो जाहैबाय 2 लाख 2 लाख रां जों फाइन फोनांबाय बिनि अनगायैबो जोङो बिथाङा जुदि बे फाइनखौ होनो हायाब्ला आर्टिस्ट लेभेलनिफ्राय बयकट खालामनानै दोननाय जागोन। गोबां खोथा मिथिहोनायनि थाखाय आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनिफ्राय सारनिसिम साबायखर बावनाय थाबाय। दिनैनि जे माखासे आयेन खानानै होनाय दा सारा बेखौ मा बुङो? जों मोनसे रेजिस्टार्ड ससियेल अर्गेनाइजेसन जोंहा माखासे गावहानो रुल एन्ड रेगुलेसन दङ गतिके जोंनि बे एसोसिएशननि आन्दाराव नाम्बार अफ जोंनि बे एसोसिएशनाव सानथ्र'हायै महरगिरिफोर दङ आरो गोबां माने जिल्ला कमिटिफोरबो जोङो दिनै दाफुंबाय बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरियानो जाथों महरगिरियानो जाथों बिसानि जा रुल एन्ड रेगुलेसन बेखौ मानिनानै खामानि मावजानायखौ जों लुबैयो आरो जिहेथु जोंनि एसोसिएशना मोनसे ससियेल अर्गेनाइजेसन सोरबाफोर महरगिरिया एन्टि ससियेल एक्टिभिटिस खालामदोंब्ला जों बेखौ इमिडियेट एक्सन लानाय जादों आरो बेबायदिनो लिगेल एक्सन हिसाबै जोङो बिथांमोनखौ जोंनि इन्डास्ट्रिनिफ्राय बयकट खालामनाय जादों। जोंनि इन्डास्ट्रिनिफ्राय बयकट खालामनाय माने जोङो ससियेलि बिथांखौ बयकट खालामनाय मोनसे बाथ्राजों समान मानोना जोंनि इन्डास्ट्रिया जों क्रिएट खालामदों नंगौ नाथाय प्लेटफर्मा समाजनि गेजेराव एन्ड कमेन्टखौ लानायनि उनावसो नट अनलि बिसा बाट अल्स' एनादार ससियेल अर्गेनाइजेसन बिथांमोनजों सावरायनानैसो जोङो बिथांमोनखौ बे इन्डास्ट्रियाव लाबोथावजाया बे उननि सावरायनो गोनां बाथ्रा। गोबां मिथिहोनायनि थाखाय आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव बे सारमोननिसिम साबायखर बावनाय थाबाय। गोजोन्थों। ओंथि दङ बेखौ बयखौबो खुलुमबाय गिबि गिबियावनो आंनि मुङा सपन कुमार बाबु आङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसानि आफादगिरि लोगोसे अल बड' प्रडिउसार एस'सिएशन माने अल बड' फिल्म प्रडिउसार एस'सिएशननि गाहाय नेहाथारि दिनै चिरांनि नैबे बड'लेण्ड गेस्ट हाउसआव मिरु बिसानि बिथोन बायदियै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसा आरो चिरां डिस्ट्रिक्ट बिसा जोङो जयैहाय बै बयकट खालामजानाय आर्टिस्टफोरनि सायाव जोङो मोनसे हाबाफारि लादों थांखि लादों सावरायखांनायनि उनाव बे थांखियानो जाहैबाय दाखालि बिजनि साब डिभिजननि 1 नं लादांगुरि बेवहाय सिद' बसुमतारी बिथाङा सासे थिखादार दा बेवहाय गावनि पार्सनेल खामानियाव माने पार्सनेल न'आव माने लाबोदों होननानै बे गेमस्रि दैमारिखौ माने बिसाया जेबो इनभल्भ जानो मोना बा बिसाया जेबो थासारि जाहाथे सोमजिया बिनि थाखाय जोङो बे जायगाखौबो बिसानिफ्राय बयकट खालामदों। बेवहाय जोङो बिसानिफ्राय महरगिरिफोरखौ जोङो बाहाय जों थांहोनाय जानाय नङा आरो जाय थांगोन बेवहाय जोङो 2 लाख खरि जोङो फाइन खालामनाय जागोन बेखौ जों थांखि लानाय जादों। मिथिहोनायनि थाखाय थेंक इउ सारनिसिम। दिनैनि जे बे बर' आर्टिस्ट एस'सिएशननि जे मोनसे सावरायमेल जुथुमनाय जादों जे जोंनि सासे बेखौ आङो बुङो जेन'बा मोजाङैनो जोंनि बर' एस'सिएशननिफ्राय जेन'बा बयकट खालामनानै दोननो हानाया मोजां माने जेरावबो भाइराल जानायनि थाखाय बेबायदि माबाखौ होलायनाय जादों
आरो दिनैनि बे मेलाव जेन'बा बेबायदि सावरायनायनि थाखायनो दिनै बाहाय बाहागो लानाय जादों आरो बुंनानैनो एसेनोसै मिथिहोनायनि थाखाय थेंक इउ।